sukses di programnya. समावहाय जोङो प्रग्रामखौ फोजोबनायनि आखायाव लाबाय माखासे गोबाङैनो लिस्टफोर होनाय दंबावोमोन अन्नानै क्षमा खालामदो जोङो दोंसेल' मोनसेल' लाब्रा डेन्स सासे मोजां गित होफैदो बे दोंसे लास्ट मोसानायनि उनाव फोजोबनोसै बे समावहाय क्लास 9 नि लास्ट ग्रुप लाब्रा डेन्स मोसागोन बड' बयस मोसागोन लास्ट बेनो लास्ट जासिगोन अन्नानै बयबो मोसास्रानो हासिगोन अन्नानै क्षमा खालाम माखासे लिस्टफोर होनायफोरखौ जों होनो हायाखै मानोना जोंहा टाइमनि आंखाल जाबाय जोंहा गोबां खामानिफोर दंबावो जायफोरखौ मावनांगौ बेनि थाखायनो
बयनिसिमबो जोङो प्रग्रामखौ जोंनि सेंग्राफोरनिसिम मोनसे खावलायहरनाय जोंनि बे प्रग्रामखौ सिफायनो थाखाय मानसि नांगौ बेनिखायनो माखासे थालांब्ला गाहाम जागौ सेंग्राफ्राल' अननानै गिदिर गिदिर माखासे नैबे माखासे खामानिफोरखौ मावलांब्ला गाहाम जागौ खयला मयला एमइ स्कुल हाई स्कुलनि टीचार्स डे प्रग्राम दिनै बेबायदिनो गोबांथार स्टुडेन्टसफ्रा बहुत इन्टारेस्टिंजों मोसाग्लांदों आरो बिथांमोना अब्ला दोननोसै लोगोफोर बेखिनि लाइभआनो जथेस्थ' जाबाय होननानै आं सानबाय थेंक इउसै